Kristi hone man letra ada sih kayak sih karena musuh ita. Jangan dia ayo. Bal ba dili bile bina buri alai khali angkulo mun bai thayo Bire funja masih laki beranglah si समायना सिख्ला बहानि जाखो ब्रालाय बाहाय नाहैब्ला खाथियाव आंनानै ए माने समायनाथार Ma nagirdeng nani lo kini enggak ada angus tuh neko Caru nama mung jakhो yang lagi ada Lajina hai खोन्थादो nyari ada आं नोंखौ खोनसे नुनायावनो फसायखाबायहाय I love you ada tuh saya रायगोन रायाहाय जों सानैनि मोजां मोनलायनायखौलाय सायालाय बोरै मिथिनांगौ जाखो रायगोन ada जोङो ने सिनि गोदोर सिनि गोजौआ दा गिलेले मिथियो होमबाबो एक्सेप्ट खालामजोबनो हायो नारि दे बिदिबालाय आदा बिदिला बियो बाय हामसिया आदा गाबोन बेलासे 3 रिंगायाव फै दे बै बिफां सायाव सानदो जागोन दे आदा बोथोरालाय मासे गरमब्रा दिनैलाय अखाबो हागोन ना हायाथाय आरो सना गोबाव जाबाय नामा नों फैनाया आदा गोबाव जायाखै दासो मोनफैदों आंबो रायाखै जोंना बेयावनो जिरायदो दे दे आदा हायनारि सना मेगना मिसिबनाय टें टें ada soर बनायनाय आंनो बनायनाय सना ada आंनि मेथाइ लाबाखै नामा लाबोदों आंनि मुंजों मिलायनाय मटर गोरान लाबोदों आङो होद आदा आं बेखौ जाया है मानि जाया जानोगौ जाया आदा बेखौ आयु आं बेलेग लाबोआखैना जायाहाय आं बेखौ जाथारनांगौलै सनाया आं एथ' मोजां लाबोदों हर बिदिबा आदा आं न'आव लांना जाहैनोसै जागोन दे बोथोरा दिनैलाय माथो बेरेकसो जानो हमबाय बार बारदों फैनो हागौना लोगोफोर बे आखाइजों खुबबालाय बोरै नांनांगौ जाखो रबरबो लानो रोङासै नोंबो लाबोआसैबा न'निखौ बेनोथ' जाबाय जोंहाथ' रबर गोदान दंखायो दाखालि बायनाय बेखौ लाबोबानो जायो ओइ बावबोबाय आङो बिदि जायो होनबा लाना फैगौमोनथ' ओरैनोथ' ओइ बादो बिसोरखौ बादो लायखानांगौसो जों गोदोर गोदोर बोरायलाय लांबाय एफा उन्दै उन्दैयासो लाइन मारिबावदोब्रा बिबो मोनसे जायोना बेबो जोंसो लासै दाउखौनो मासेबो मोनाखै आरो बिसोरनिखौलाय मा सानबाय थादो खोन्थानांगोन आयं बुगालिनो लासैसिन जागोनदांलै खोन्थानांगौबा जानाय नङा बिदिजों सोलिनाय नङा उन्दै उन्दैयावनो बिदि लाइन मारिब्ला जोंफोरा लासिंसिं जाया होमबा समाजजोंबो लासिंसिं जागोन ओरैबायदि जानांगोन हाथाय उननानै लाखानांगोन जोङो बेबो मोनसे हाबानि मा खालामदों नानिमोन तात नोंसोरालाय मा नांजादों लामानि मानसि लामाथिं थां साला साला जोंखौसो बिदि बुङो साला गारथाराला बेखौथ' माबानि बुथारनायगिरि बियो थां खोन्थाय थां गिनाङाहाय सना बिसोरखौ गियाहाय आदा थौ थांसै थांदो दे सना औ आदा आयु खर दायो
salah जोंखौ दं होग्रा बे दा मा खोन्थाना होनो Maday! दंना गैयाब्रा मानसि Ana mun tabuan. माबा आयं नोंहा नोंसाजोआ बै बिफान साहायाव मा होनो हंलानि फिसारला गोरानजों लाइन मारिदों आयं दासो जोंनि मेगनजोंनो नुबोदों Ma, biar bisa. Mulai bisa kan ada sulam ada biar bisa ya. Haya, aku nak hatara. Ada Maday जोंहा खोन्थानांगौखौ खोन्थाबाय जों दे थांसै होमबालाय थालायदो Deh, balik hangga babumen. Am disini moजां मोननायखौ जाफुंनो हाथारनाय नङा. माबा मोनसे खायदा बोरै खालामनानैबो गारहोथारनांगोन. गुफुर गानग्रा गय माटानियावनो थांनांसिगोन आं. Woi, marta थांनाय जायगायाबो बबे खिनियावमोन. बिथिं थाबायना नागिरलांबाय थांसै आं. नायलाय लावगि दिनैलाय रावबो फैला नामा फैगोन रा गय माबा जानानै एसेथ' थरगोन जिरायनायानो आथिंसो सालायलायबाय आंना एसे नायखरलाय र' नाहरनां ओइ नों सासे गोबाव दङ थादो Goi mata बेयावनो जिरायदों माथो. सिमला सिमला नै बेयाव जिराय गय माता खुलुमबाय गय माता. गय लाबोदोंना लाबोआखै लाबोदों गय माता नोंनि थाखाय गासिबो थियारि. दै गोथार सारना हो Jirai bisa. Jangan ai goi mata. फिसा नोंहा मा जादों Dengar saja. Kasih sengaku मोजां मोनदों. Beनिफ्राय आं बे सेंग्रानो हरनो गोसो गैया. बिनि थाखाय बिसोर सानैखौ गावस्रालायनि थांनायाव मुलिलांगा. गोसो गोरोबलायदोंबालाय होब्लानो जायो माथो जाखो नङा. आं बिसोर सानैखौ मालाबाबो होनो हाया. नों आंनो मुलि हरथारनांगोन. र' आं नोंनो मोनसे मुलि हरगोन बे मुलिखौ नोङो ओंखाम जानायाव फिसाजोनो होब्लानो नोंनि फिसाजोआ बै सेंग्राखौ नायनो हायि जागोन र' आं हरगासिनो हे फिसा बे मुलिखौ नोङो नोंनि फिसाजोनो ओंखाम जाबोला दिग्लि होबानो जाबाय अब्लानो नोंनि फिसाजोआ बै सेंग्राखौ नायनो हायि जालांगोन नो लांदो धन्यबाद गुरु माता. रामफोरा नोंनि गोसो फिसा बेसां होलाङो जों बेबायदि थांखिनानै रांफोरखौ बिनानै लानाय जाया जागोन माता. बिदिबालाय नै बेसांखौनो लाखिग्रोदो नोङो. जागोन दे फिसा साननायफोरा जाफुंथों दे बिदिबा गुरु माता आं हांनोसै. दे फिसा थांदो हाब गय माता बिनोलाय मा मुलि हरखोब्रा नोंलाय आं जा मुलिखौ बेनो हरदोंना बियो बिनि फिसाजोनो जाहोब्ला बै जाय सेंग्राखौ गोसो थोदों बेखौ बांसिनसो गोसो थोनायनि मुलि हरदों आं बेनो एलै हाया नोंजोंबो गय माता बहा हाना आंखौलाय गावस्रा होब्ला हाबनाङा होमबा बिनिखायनो बेबायदि मुलि हरबाय आं बेनो बिदिसो औ एबारावबा गय माता हरनाय मुलिखौ फिसाजोनो दौनानै बिसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ गावस्रा होगोन आं सिनायाखै बियो सालानि बिमाखौ